हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान चेनेलाव बरायलायबाय। नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे बिजनेसनि भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना सिनायगोन ना सिनायाखै? बे बुस्थुआ मा बुस्थु? बेफोरो सोरबा हायोबा खोन्थाहर। सोरनाबा जुदि हलसेल रेटआव बेफोरबायदि माल नांगौबा बेफार खालामनो आंनाव मोनगोन बेफोर बुस्थुखौ। आरो नै पेकेजिं मेटेरियेल बेफोरखौबो मोनगोन, बेफोरखौबो मोनगोन। सोब बुस्थु मोनजोबगोन आंनाव, गासिबखौबो। जुदि नोंथांमोननो नांगौबा हलसेलाव सोब साप्लाय हरजोबगोन आङो। नै बेफोरो पाउदार, बेफोरखौबो सोब दंजोबो आंनाव। गासैखौबो आङो साप्लाय, जुदि नोंथांमोननो नांगौबा आङो साप्लाय हरगोन। गोदान गोदान बिजनेस माने खालामनो हागोन। बरिया बुस्थु, मोजां प्रफिट खालामनो हागोन। सोरनोबा जुदि हलसेलाव नांगौबा सोब बुस्थुखौनो आं हरगोन माने। बे जाबाय धुपखाथि बानायनाय। नै खाथिया खोबना दोननिलै धुलाहाबो। नोंथांमोनाबो जुदि सोरबा बेफार खालामनो गोसो दङब्ला, बा बिनि माने बिजनेसखौ खालामनो गोसो दङब्ला आंखौल' कन्टेक्ट खालाम। आंखौल' कन्टेक्ट खालामनानै आंखौ कल खालाम। आङो माने नोंथांमोननो किसुमान बुस्थुफोरखौ हरगोन, मेटेरियेलफोरखौ हरगोन। नोंसोरो माने पेकेजिं खालामनानै हलसेलाव साप्लाय खालामनो हागोन। पेकेजिं खालामनाय मेटेरियेलखौबो आंनाव मोनगोन, नांगौबा लांनो हागोन गासिबखौबो। हलसेलावनो खम रेटआवनो मोनगोन, बुहुद खमावनो हरगोन आङो। बुहुद हलसेल खम रेटआवनो हरगोन साप्लायफोर। बेफोरो 12 पेकेट थायो। 12 पेकेटाव आं हलसेल रेटआव माबायावनो हरो। बेफोरखौ 60 थाखा, 70 थाखा बेफोराव हरो। हलसेल रेटआव लांनो हागोन नोंथांमोना जुदि गोसो दङब्ला। जुदि बेफारखौ खालामनो गोसो दङब्ला दोङो। बिदिनो गोदान गोदान बुस्थु मोनगोन। नोंथांमोननो नांगौबा कन्टेक्ट खालाम। आङो नोंथांमोननो कन्टेक्ट नाम्बारबो होगोन। सोब बेफोर बुस्थुखौ लांनो हागोन। नै चारकल पाउदार, बेफोरो बहुद दोङो। बेफोर बुस्थुखौबो मोनगोन, फारसेनिफ्राय दंजोबो। आरो आंनाव किसुमान माल गैया, दा लाबोआखै। लायगोन, लायबाथाय लाबोगोन। जुदि सोरबाफोर इन्टारेस्ट दङब्ला, गोसो दङब्ला आंखौल' कन्टेक्ट खालाम। आङो नांगौखिनिखौ आं हरगोन। गोसो दङबा आंखौल' कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय। दे बिदिब्ला बेखौनो फोरमायहरनो थाखाय भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय।